खुलुमबाय बेयो बड'लेण्ड एंखं टेलिभिजन दिनै 2025 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। गिबि फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन, गियाननि आंखाल जानाय नङा, सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव गोजोननाय फैगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आरो आयाबो बांनो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। समाजावबो गोबां मान मोनगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन आरो धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि। गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। मावलांनाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो फैनो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। मिथुन राशि। गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। पजिटिभ साननो रोंगोन। सोरजोंबा दिनै बाख्नाय जानोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। गोबां जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिनानावनिफ्रायबो हेफाजाबखौ दिनै मोननो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। सिगांनि सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि। गिबि हांखो ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ। गोसोनि साननायफोरा गोरोबलायनाय नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सिंह राशि। गिबि हांखो म थ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनानै गोसोआव दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ आरो उन दाहाबो फैनो हागौ। गोबां जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि। गिबि हांखो प ट। दिनैनि साना
बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावलांनाय खामानिखौ मावफुंनायाव माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो मावफुंनायाव माबा मोनसे हेंथाबो फैनो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनाय खामानिखौ गोरलैयैनो दिनै मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजावबो मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरजोंबा बाख्नायजानाय गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन समाजाव मान मोननो हागोन मावनाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हानायाव गोसोआव गोजोननाय फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन रांखावरियाव दिनै मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ बांगोन मावनांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनांनाय खामानिखौ मावफुंनो हानायाव गोसोआव गोजोननाय फैगोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ सुथुरनि गोसोखौ दिनै जै खालामनो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन मावनांनाय खामानिफ्रा थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआव गोजोननाय फैगोन न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेरावबो अनलायनाया बांनो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन सोरजोंबा बाख्नायजानाय गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोबां मोजां खाबु दिनैबो मोननो हागौ बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिसि फिसानि गेजेराव अनलायनायाबो बांगोन बिमा बिफानि अननाय आदरखौबो दिनै मोननो हागौ बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन
देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ लाइमोनफ्रा फोरमायलायनो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम देहाया दिनै मोजाङैनो थागोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ सोरजोंबा थगायजानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों